हेलौ लोगोफोर बरायबाय साफ्रोमखौबो आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव दिनै आङो नोंथांमोननि लागै मोनसे गोदान भिडिअ आङो लाबोनो हास्थायबाय। दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा जि जोंनि बर'नि सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्ट्रेस फावखुंगुर बिथां मिथि नार्जारीनि भिडिअ आङो नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायबाय। जोङो मिथिनो मोन्दोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा बावैसो साननि सिगां गावनि मोजां मोननाय सेंग्राजों बिथाङा हाबा जाबाय होननानै आरो माखासे भिडिअफोराव जोङो नुदोंमोन हाबा जानाय आरो बिदिनो गोबां भाइरेलबो जादोंमोन। बिथाङा बे हाबा जानायखौ नेवसिनानै दिनै आरो बिथाङा गावनि बिमा बिफानि न'आव फिन थांफिननायखौ दिनै जोङो नुनो मोन्दों आरो मिथिनो मोन्दों ससियेल मिडियानि गेजेरजों। थारैनो मा जादों नाथाय जोङो मिथिया। जोङो बिथांनि जि भाइरेल भिडिअ बे भिडिअनि गेजेरजोंनो जोङो मिथिना लानि खोनासंनि। फैदो लोगोफोर बिदिबा नोंथांमोना नायलांदो आरो खोनासंलांदो आरो बेजोंनो लोगोसे आङो जोंनि दा आसामाव सोलिफुबाय थानाय जि बोथोर जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट क'क्राझार चिरां बाक्सा आरो लोगोसे सनितपुर लखिमपुर जोंहा गोबां अखा हाबाय थादों दायो बोथोरा गाज्रिथार। मानो होनना बुङोब्ला बिदिनो गोबां अखा हानायनि गेजेरजों जोंहा भुटान अरुणाचलनिफ्राय गोबां दै फैनानै बिदिनो जोंनि गामिफोरखौ लोमसावफैदों आरो बिदिनो गोबां बारि बागान खुरखालांबाय सिलिंखार जालांबाय आरो बिदिनो जोंनि जि जोङो मिथिनो मोन्दों बे दैबानानि गेजेरजों जिउ गोमानायखौबो जोङो नुनो मोन्दों खोनानो मोन्दों आरो बेल' नङा आरो जिब जुनारफोराबो दिनै बे दैबानानि गेजेरजों जिउ गोमानायखौ जोङो नुनो मोन्दों। जेरैहाय आङो भिडिअनि गेजेरजों बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजालांगोन, नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। बेनिफ्राय आं बेखौनो मोनसे खावलायनाय, नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन, लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होगोन आरो लोगोसे जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन आसा खालामबाय। अब्ला आङो दायो बे समाव नोंथांमोननो भिडिअखौ आङो दिन्थिलांबाय थानो, नोंथांमोना नायलांबाय थादों। बिदिनो आं रायलायोमोन नालाय ओमफ्राय आं बोरिल' रायलायलांखायो ओमफ्राय आं बिदिनो रायलायबाय थांनो फैदों नोङो थांनो हागोन दे होननानैहाय आरो बेखौ आं लिंबाय लाङाखै जेनेबा गारि बेसेबांखिनि लांदों बिनि आं बेनो होदों। ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं मिता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानायाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों। ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो। ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो आंनाय लानानै फैदों थांनांगोन बुंबाय थांबाय ओमफ्य टिकेट दानोबाय आंनि मबाइलखौ लाबाय सिम लांबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानाय भिडिअ कल खालामनाय जायोबाय थायो माबा थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आंबो मिथिंगाखौ दुइ मासल'सो लोगो मोनदों। आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं बे सैथोखौ बुंदों खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय। ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कट मेरेज खालामनो लांबाय आं खालामथ'ला आं लांबाय खालामबायबो खिन्थु अखानायै बे कट मेरेजआव भिडिअ जादों बे कट मेरेजआ जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै। ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिमफ्राम जादों आङो ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंखौ आइसिइउआव होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय पुलिसखौ होनानै माबानि होनानै आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दसे खालामबाय बाजै मोनाबो आंखौ नारखें खालामबाय न'सिबो हाबनो होला
बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थाङोबा थांखाथारदो नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौ फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआसै आंखौहाय मिन्थिगौ आं जि भुल जादों आंना बायह्रायाव नुबाय भुल जाबाय आं लेखा फरायबाद जाबाय नाला